Mutu kalangka. Kintu ang babu ni bakang nuk marudurug liya. Nang baka bising coboy tonoy ani girlfriend khari thangka ambai dukho nang yang drugs saka. ये हमारा त्रिपुरा में जो ट्राइब्स है 20 ट्राइब्स है, इसमें से एक ट्राइब है ब्रू बोल के रियांग। तो वो रियांग कम्युनिटी का माँ है ये, और इनका देखो ऐसा करके और भी देखने को मिलेगा आप लोगों को। वो पैसा से बनाया हुआ लॉकेट वगैरह भी मिलेगा। तो ये शादियों से चलता आ रहा है ऐसा करके। क्या बोलेंगे नहीं बाबन तुई नंगताम सारा मुझे प्रोसेसिंग तब फॉरेस्ट डिपार्टमेंट नि काम अब प्रोसेसिंग थनी कोन किसिया फॉरेस्ट डिपार्टमेंट नि सामंग नोटिस दिनानि बरक रिखा लैंड डिमार्केशन खायनानि सामंग एसडीएम ऑफिस नि रेवेन्यू डिपार्टमेंट अब बरक खायनाय गाय तफानो आं सारा मुसुमानि आरो नरक जेटा इंटरव्यू ना मानि आफरो नरक प्रश्न खायका जे नरक कन्फर्म चंगाया को बरि डिमार्केशन जि खायरिया को जागा पट्टा गाय बायखाले नरक नोटिस जि खाय इलीगल हनाय अब बेले नांकुं मानि कक नरक प्रश्न खायका अब जाजाका आं गाय हाबन आं साना मुसुं माने जे जागा से आइडेंटिफाइंग को साबनि जागा ओंखाय नों बायखाले नोटिस दिबा ओंखाय आ जागाबो जे केरंनो सुबायै केरंनि बरकनो केरंनो सुबायै दे अबो यात्री से मानि लायखना अबो हाय अबो के ब्रंनि जे कमिटि दंता ब्रक डेभलप खायनाबा एरिया नि फॉरेस्ट डिपार्टमेंट होते ओंखाय कसामाबो ब्रंनि अब कलक जा अब कथि माने कोनो फंक्शन करी आगे ओंखाय तबो तैवैसा आबो ब्रक कताल के फॉर्मेशन खायै कमिटि खलायरिका एलाकानि हांकुरानि बागै ओंखाय ताबुक पाइथागो जे अब हाय जोंजाल कतर उङै पाइले माने बिसिंथै ताबुक जे बेलायनाय माने जे अर तंनाय बा अ जागा जे फाइने रकनो नों बबो हाय कवर कसाना मसुं जत आ त्रिपुरा हास्तेनि लुकु रकनो त्रिपुरा हास्ते लुकुरनो अंकाय कक कसाना मसुं हायसे अमु तागे सिनि जायगा जागा ओंखाय सिनि बरम गोनां कमल कलय ब फाइ अर बिनि एरिया ओंखाय बर फाइ बिनि तंथाय जागा हानि कायसा नक तांखा आपनि बिसिंथै बिनि पोस्ट फेसबुक रोगोरि खांकर बुइनु खांकर जागाना थुकजाखा ओंखायनो नायनानि फाइते एरखा ओंखाय फातार हस्ते माने फरेननि बर उफायजागर प्रगो बेलाय एप्रिशिएट खाइ थांका जों तो त्रिपुरा सारक जम्मू काश्मीर थांमिया दार्जिलिं थांमिया रां फैसा नांगौ जारा तंगो ब्रस थांगो ओंखाय जों त्रिपुरा हस्तेनि बर रक्त जों तो बिग्रा जा ओंखाय अमहे जागा सोंनाय थतक जागा कया yang नाय ना हादि yang दुम्बुनि तै नुहुर जागो yang गंडासरा गंगानगर ओंखाय yang आम्बासानि पाराकलकनि आब्रकसा नुहुर जागो ओंखाय yang कानानि नि अमर तेलेमुरा अमरपुर बेपाक डिस्ट्रिक्ट नुहुर जागो तंगो तै ओंखाय अमहे जागा काहामानो माने तैबो आवायखाना मुसुं फायदि नाय फायदि बेरे फायदि ओंखाय तै कैसे के साना मुसुं माने जे बरक नक चितांगि तंखा ओंखाय आ नक न ताबो तैसे सेगिना उइते किसा खायनानि ओंखाय आखाय जाजे गं तंतो आंबो एज ए ह्यूमन बीइं आं गामा बिसिंथै गोबांमा सालथुगिनो ससियेल मिडिया रावबो नगुइ दङ ओंखाय आबरं तैखे नों जे ओ टुरिस्ट बेरायराने सुदु मोनतां सिमिया गोबांमा त्रिपुरा हास्तेओ दङ गोबांमा तिनि उनकुरि दङ नारिकेल बा कोकोनाट आइलैंड दखनि दङ कम अब हाय जागारगो ताबुकनि चेराय रक बेलाय अब हाय जे फेक जांनाय माने रक सावै नोंनै तंनाय रकनो अब हाय निनि कक जान मुसु ओके आं सारा मुसुगो जरा ड्रग्स जानाय रंनो ड्रग्स माने याकारदि ड्रग्स खति सारा गाहाम कुनु कुसुकुरै नों जेदिना ड्रग्स आरम्भ खायका माने निनि आयु बाराना सुरु ओंसिनि आबो ओंखाय चुवाक तले सिनि परम्परा दङ सिनि श्री सिटिनि सिमि चले फायो मतारि थाना थैताना जत जागा चुवाक नांगौ असाइनो कबंना ओंखाय सांग चुवाक बटल सारि मा खुलुमग्राव ओंखाय चुवाक खाया असले खति खायया आबो एलकोहल माने नेशा कुनु नेशा गाहाम करे परासुरानि नेशा खायदि आबो गाहाम साम गाहाम तांगानि नेशा खायदि आबो गाहाम नेशा ओंखाय नेशा गाहामनो खायावो चिचिनि ताबो जे सगाय कताल प्रक जाया नेसाव जि थाङो बेसि ओंखाय आं कबगो जे गार्जियान नंगते किसा सतर्कं बायदि होनाय कारण गार्जियान साइमायाव या बुमा स्पेशली बुमा साइमायाव या आं सब समय सावाबो निनि न्यूज चैनल बागे सालायगासिन बुमा रक्सियाव या बुमा साइमानो किन्तु बुफा जेफोर साइमान आफरकै लमै थाङो ओंखाय लमजांना तो तैसा फराना केलेंनाय बले तेरा बरानि आबो राइना चंसिदा तैसा लम खांका ओंखाय माने सावां नरना कयो आं नंनि लाइफ खूब नायथक लाइफ प्रिसियास लाइफ आबना एन्जॉय खाना बागै सोलोंदि कुनु फ्रास्ट्रेशन तंहांकाय कुनु दुख तंहांकाय निनि गार्जियन बाय सालायदि गार्जियन बाय सै मोजां लायाखै बा कक गथियाखै निनि फ्रेंड्स बाय सालायदि ब्रक बाय सालायै निनि जे प्रॉब्लम न सादि नों बका बिसिं चबुइ तनै आनि गर्लफ्रेंड खारि थांका आमबाय दुख नाङै आं ड्रग्स जाखा हा आं हामजांमा बोरिना मालिया हानि ड्रग्स आव होनो केबो केबो कै चाकरि मैया फोन ड्रग्स आव कै चाकरि मैया